गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनैनि लागै नोंसोरनो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन। नोंथांमोनहा मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउजखौ नायलांदो। नेपालनि धोती डिस्ट्रिक्टआव मैया 6.3 नि मेगनिट्युडनि बांग्रिं फैयो आरो बेयाव गासै 6 सुबुंफोरा जिउ गोमायो आरो सा 5 सुबुंफोरा जोखोम जायो आरो गोबां न'फोरानो बायफ्ले-बुफ्ले जाजोबदों होननानै रादाब मोननाय जादों। आरो नेपालाव थांनाय 2015 मायथाइयावबो बांग्रिं फैनानै गासै 9,000 सुबुंफोरा जिउ गोमानांदोंमोन। मैया रनज पेगु बिथाङा बुंदों, आसामाव गासै 2,21,047 टिचार्सफोर दङ होननानै आरो गासै 49 लाख स्टुडेन्टसफोर दङ होननानै बिथाङा बुंदों आरो कन्ट्रेक्चुएल टिचार्सफोरखौ रेगुलारबो खालामबाय होननानै बिथाङा बुंदों आरो आसामाव थाबैनो गासै 4 लाखनि भेकेन्सिफोर ओंखारगोन होननानै बुंदों आरो थाबैनो टेट एग्जाम कन्डाक्ट खालामगोन आसामाव होननानै बिथाङा बुंदों। मैया मिज'रामनि सानै सुबुंफोरखौ त्रिपुरानि आगरतलायाव एरेस्ट खालामो। बिथांमोननि मुङा बाबुल कृष्ण सांमा आरो राजेश सांमामोन। बिथांमोननिफ्राय गासै 1,21,000 नंखाय न'ट्सफोर फैसाफोर मोननाय जादोंमोन। बेनि थाखाय बिसोरखौ हमनाय जाबाय आरो बिथांमोना बुंदों बे रांखौ बिथांमोना बाहार जायगायावसो बानायदोंमोन होननानै रादाब मोननाय जादों। आसाम काछार डिस्ट्रिक्टनि हारिनगर शास्त्रदयाल गामियाव सासे 53 बोसोर बैसोनि सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जायो। बिथाङा सासे 13 बैसोनि हिनजावसाखौ रेप खालामदोंमोन। बेनि दायाव बिथांखौ एरेस्ट खालामनाय जायो। खोनानो मोननाय बायदिब्ला बे हिनजावसाया मोनसे हाबायाव एटेन्ड खालामनो थांगासिनो दंमोन। बेयावनो बिथाङा बेखौ सुबिदा लानानै रेप खालामदोंमोन होननानै रादाब मोननाय जादों। साउथ करियाया बुंदों नर्थ करियाया आरोबाव गोबांथार मिसाइल्सफोर साउथ करियानि सोनाब लैथोमाफोरथिं मिसाइल्सफोर आरोबाव फायारिं खालामबावदों होननानै रादाब मोननाय जादों। बिहाराव सिखावफोरा सासे पेसेन्जारखौ ट्रेननिफ्राय नाख्लायहरदों होननानै रादाब मोननाय जादों आरो बे पेसेन्जारा गोबारैनो जखम जादों होननानै मिन्थिनाय जादों। मणिपुराव सासे 22 बैसोनि सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जायो। बिथाङा ससियेल मिडियायाव CM आरो BJPनि बागै एगेन्स्ट पस्ट होनायनि थाखाय बिथांखौ एरेस्ट खालामदों। मैया भारतनि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथाङा डाइ चन्द्रचूडखौ 50थि चिफ जास्टिस महरै गनायथि बिलाइ होनाय जाबाय आरो बिथाङा 2024 सिम थागोन। बेंगालुरुआव सासे 35 बोसोरनि आइजोआ गावखौनो जिउ खोमानानै लायो होननानै मिथिनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला बिनि बयफ्रेन्डआ बिनिफ्राय 2 लाख रां दाबिदोंमोन आरो बयफ्रेन्डआनो बिखौ ब्लेकमेल खालामदोंमोन। बिथांनिफ्राय रांखौ होआब्ला गावसोर सानैनि प्राइभेट भिडिअ'सफोरखौ फट'फोरखौ ससियेल मिडियायाव एगारनानै होगोन होननानै बिथाङा ब्लेकमेल खालामदोंमोन बिनि बयफ्रेन्डआ। बेवहायनो बे हिनजावसाया गावखौनो जिउ खोमानानै लादों आरो बिथाङा भिडिअ'नि गेजेरजों फोरमायलांदों आरो हौवासाखौ बुंदों इयुनाव बेबायदि रावबो सिख्लाफोरखौ बेबायदि दाखालाम होननानै बिथाङा बुंलांदों होननानै रादाब मोननाय जादों। वेस्ट बेंगलाव सानै सुबुंफोरा रेल ट्रेकआव सेलफि लाबाय थानाय समावनो ट्रेनआ फैनानै बिथांमोनखौ हुख्रेमो आरो बिथांमोना जिउ गोमादों होननानै रादाब मोननाय जादों।